बिहा फुङावनो सोरजों रायलायलायखो खालि फनल' हौवाया दखानाव थांनो ओंखारदों साहा फुदुंना लोंहोहरनांगौ ना ओंखाम संना जाहोहरनांगौ जेबो गियानानो गैया जादों बारानिफ्राय बारासो जादों र' नों पापा नों दखानाव थांसै दा फैब्ला चावमिन लाबफादे जागोन दे माइनाव बोथोरा गरमथार नों जेरावबो दा थां दे न'आवनो गेलेबाय था खबर लाफिदिब्लालाय औ मामि आं गेलेनो बाबायमोन ओंखाम उखैबाय ओंखाम जानोसै थां खुरना जायो थां आं फन रायलायगासिनो दङ ना बिदिनोसैहाय कास्टमारबो रावबो गैया ओंखाम ओंख्रि मोनबायना मोनाखै न'आव सोंहरनि र' बिजि जाबाय थायोलै सोरजों रायलायबाय थायो बिलाय सानसेबो फन हरना मोना आं बिखौ साला आं ओंखाम मोनदोंना मोनाखै सोंहरनो होननानै फन हरबाय हरबाबो मोना बिखौ सोरजों रायलायबाय थायो बिलाय थांनि आं बिखौ दिनै हले ओरैनो नागारा बिखौ दिनैबा हले खारग'वालै बियो एसेबां गाज्रि जाथारदोंलै बियो र' आदा रथ'लाय फंबाय मामोन आदा नोंना माथो बाजैया बिराद रं नाम्बार रायज्लायग्रा जाबायनो नों दाबो मिन्थियाखै नामा गामियाव बयबो मिन्थिजोब्बाय जुदि खारमारोब्ला गामियाव बिनो फार्स्ट जाखागोन सेसलै आदा गामिया बदनाम जाखागोन आदा दानिया हले गथ' गोनां हिनजावफोरासो खारबाय दङलै एसे नोजोर होना नाय आंनिबा नोंजों साननैसोबो थानाय नंथारा जांलै बियो थां आदा एसे बुजायना लाहैथां बाथ्राया नंमारगौ नामा आंबो सानफ्रोमबो कल हरबा बिजि मोनबाय थायो
ओइनो बावबोबाय माइनाव आं दा ओंखाम जानानै थांफिनगोन ना बेलासियाव फिन फैफिनबा लाबोफागोन दे माइनाव दे माइनाव मा मामिया बहा थांदों मामिया न' सिङाव सोरजोंबा फन रायज्लायबाय थादों नंगौ नामा नों ओंखाम जाखांबाय जाखांबाय पापा मामिया आंनो ओंखामखौ खुरना होआखै आंसो हारसिं खुरना जादों नंगौ नामा नों गेलेबाय थाथ' दै मामिया सोरजों रायलायदो नायनि आं बिखौ दै अ दे जागोन दे रायलायबाय थादों नोङो नोंखौ आं एसेबां फन हरनांगौ सोरजों फन रायलायबाय थादों नोङो आरो बिमा थासेयावबो बे उन्दै गथ'आ हारसिं ओंखाम खुरना जानांगौ नामा हौवा दङ ना गथ' दङ एसेबो उदिस गैया नोङो मालाय आं मबाइल नायनि नों सोरजों फन रायलायबाय थादों हर आंनो मबाइलखौ सालि नों बे मबाइलावनो सानफ्रोमबो बिजि थायोना नों बे मबाइलजोंनो सानफ्रोमबो रायज्लायबाय थायो नोंनि बे मबाइलखौ आङो सालि मा जाफैलाबायखो दिनैलाय मबाइलनि खुरनो हालायनाय मा जादोंसो बुंदों नों आंखौ मा मावाखै आंलाय संनांगौखौ संदों मावनांगौखौ मावदों आरो मा मावबावनांगौ आंलाय हा रावजोंबो रायज्लायनो मोना नामा आङो बिमा थासेयावबो बे उन्दै गथ'आ हारसिं ओंखाम खुरना जानांगौ अ दिनै नों उन्दै गथ'नि बाथ्राखौ लानानै आंजों नांलायनो रोंबाय उन्दै गथ'नि बाथ्रा लानानै रागा जोङाखै आं नोंखौ नों सोरजों फन रायज्लायो बेखौसो नांगौ आंनो मानो खिन्थागोन आं सोर नोम्फानि जानानै नों एसेबां गरम देखायदों आंजों आइदै सालि फांथिया सोरनि जानानै गरम देखायदों नों आंजों सालि आइदै बिफा नों आंखौ निमाहा होदो निमाहा नों आंनाव निमाहा बियो एसेबां गिदिर गोरोन्थिखौ मावनानै नों आंनाव निमाहा बिदों ओंखारना गमायनाव जेराव थांनो मामि पापा ओंखारलां नों दिनैनो दानो बे न' जायगा गैया नोंहा थायाबो आं नोंनि न'खराव नाङा नों बायदि हिनजावखौ आंनो लाब गैया नों गैयाबाबो आं हारसिं सोलिनो हायो जेब्ला ओंखारना नों खस्थ' हारसिङैनो मोनो अब्ला दा लेंहरफिनदों आंखौ लिंहरा ओंखारलां नों दानो नों गैयाबाबो आं हारसिंनो सोलिनो हायो माइनाव नों फरायबाय थादे आं थोरसिखौ सुहैग्रोनि दा सुखांनानै ओंखामखौ संफैगोन आङो दे पापा आं थोरसिखौ सुनो हागोन खोमा थां मोजाङै थां नाङा माइनाव गिलिरथार नों सुनो हानाय नङा दे आं सुना लाना फैनि दानो जागोन पापा आं सुनो हागोनथ' हानाय नङा माइनाव नों फरायथ' दसे आं थाबनो सुना लानानै फैगोन दे फराय माइनाव फंबाय थोरसि सुदों
आदासो माथो औ थोरसुदों थौ आदा बै खामसालियाव जिराय थौ नानि फरायगासिनो दङ दे। थौलाय दसे जिरायलाय आइदै दे आदा जिरायथ' दे दे हा आदाया माथो खौरां लाना फैदोंमोन न'आव साहा फुदुंग्राबो गैया जाहैबाय दालाय माथो लोंबावनो नांलाया आं नोंसोरखौसो खोनानानै खौरां लानो होनना फैदोंमोन माब्रैथो बिदि खारलायनाय जानो मोनखो फंबाय बेनोथ'लै आदा बुंब्लाबो बेनो बुङाब्लाबो बेनो न'खरनि बाथ्रा दाखालि बावैयो हिनजावा सोरजोंबा फन रायलायबाय थादोंमोन बेखौनो आं सोरजों रायज्लायो आंबो बारा हमना मोना बेखौनो आं सोरजोंबा रं नाम्बारफोर रायज्लायो खोमा होननानै बुनानै होना हरफ्लांबायलै आदा हाबाब बिदिसो जादों होनबा दा बिबा बहा दंहैयो आलाय सिलाय नों खबर लायाखै नामा फंबाय खबर लानायालाय लानाय जायाखैलै आदा दिनै सप्तासेयानो जालायबाय आं खोनानाया मानोथो खौरां लायाबासिनो थादों नोंलाय फंबाय बिबा बहा दंहैयो आलाय सिलायनो खबर लाब्लानो जायोना बेखौनो गामिनि मानसिफोरा सोरजोंबासो खारदों होननानै दावराव खालामगासिनो बेखौनो खोनानानै खौरां लानो होननानै फैदोंमोन फंबाय नङा आदा बि गाव खारनो होननानै खाराखै आंसो बुना हरदों आंनानो गोरोन्थि जाबाय खोमालै आदा साना हसिया आं बिखौ बेबायदि बुना हरनाया बे आंनिनो गोरोन्थि जादों बायदि मोनदों आं दासो आदा बेनिखायनोलै फंबाय गुबुननि बाथ्राखौ लानानै न'खराव दावराव दावसि दा खालाम मोजां बुजायब्लानोथ' लागोन ना बियो औलै आदा आंनानो गोरोन्थि जाबाय गावबो जोबोर खस्थ' मोनबाय बिदिब्ला थांनोसै दे आं फंबाय दाबो थाब लाबोनो नाजा फंबाय नङाब्ला जोबोद गिदिर गोरोन्थि जागोन फंबाय नाजानोसै आदा आं थाबनो नागिरनानै लाबोफिननो नाजानोसै दे माइनाव आं नोंनि नै लेथ्रा जानाय गस्लासिफोरखौ सुइनि दै नै नोम्माया एसेबां आलाय सिलाय खालामना गालांदों जिफोरखौ नुदोंना नै नुदोंना साला खाथोन गैयि हिनजावा दख'नाखौ गानबा गाननानै आलाय सिलाय खालामना गालांजोबदों आंखौसो सुहोबाय दा पापा नै गांनैयाबो लेथ्रा जादों दे हर आं सुहैनि बिदिलाय बेसे दिन सोलिबावनोलै आंलाय थोरसि लथा सुयै सुयै सि सुयै सुयै सोलिबावनो हागोन नालाय आंलाय जोबोर खस्थ' मोनबायलै आं र' बिहावसोनोनो खनसे फन हरना नायनि रायोब्लाबो एसे रायजानोसै
फनानो नाङा बेनावबो नांगौ जाब्ला मोना। हेलौ बिहावसो ना? नङा नङा आं बेखौ बुवाखैथ'। बुमाराखैलै। अ बिदिब्ला बे आंखौ बुनासो होना हरदों होनना खोन्थाहैदों। नङालै बिहावसो बुमाराखैथ' आङो। अ बिदिब्ला आंखौ बियो बुनासो होना हरदों होनना खोन्थाहैमारदों। नङा नङा नङालै बुवाखैलै बिहावसो। नों आंखौ फोथाया होनबा गावनि बिजामादैखौनो? नै आं दा नोंसौजोनि गस्ला जि आरो नोंसाजोनि दखना थुगासिनो दङ। आं दा जोबोर खस्थ' मोनबाय। अननानै हायोब्ला नों एसे बुजायनानै हेगार हरफिनदोलै बिहावसो। औ नंगौ हायोब्ला नों दिनैनो हेगार हरफिनदो अननानै। आं बिराद खस्थ' मोनबाय। अ दे दे जागोन दे जागोन दे। अ दे दे। पापा मामि फैगोन होननाया मानो दाबो सफैयासै? फैगोन माइनाव। आं दानि नोंनि आबौनो फन हरदोंमोन। आबौआ दा बेलासियाव थिनहरगोन होननानै बुंहरदोंमोन। फैबाय दङ जानो हागौ। एबार मामिखौ बुना होखारहरबावबा आंबो मामिजों थांफागोन। मामिया फैफिनब्ला मामिखौ बुनांला दे। नङा माइनाव आं नोंनि मामिखौ माब्लाबाबो बुला आङो। आं बुंदोंना नोंनि सिगाङाव आं मामिखौ माब्लाबाबो बुला। मामि पापा मामि फैबाय। मामि मामि आं नोंखौ जोबोर गोसोखांबाय थादोंमोन। आंबो नोंखौ जोबोर गोसोखांबाय थादों मामि। बिमा थां आथिं आखाइखौ सुनानै दसे जिरायहैदो। दालाय बोरै मोनदों हिनजाव बुनानै होखारहरग्राया? सप्तासेयानो नाङासै माथो दानो दे लिंहरफिनलाय। आंनानो गोरोन्थि जाबाय दे। बेनोथ'लै बिमा नों दि न'खरनि मानसिफोरजोंसो रायज्लायबाय थायोमोन आं बेखौ माब्लाबाबो मिन्थिथाराखैमोन। आंनानो गोरोन्थि जाबाय। दे नोंनो आङो मबाइलखौबो गाबोननो गोदान लाबोना होफैफिनसिगोन। नों गोसोआव बेफोरखौ दुखु दा खालामबाय था। बेनिखायनो उन सिगां साननांगौ। अखा थांखांनानै खफ्रि हमनाय बायदि गोरोन्थिखौ मावखांनायनि उनाव साननानै मा जानो? आफाया थिनहरामोनब्लाथ' नै फैगौमोनबा आङो। दे नंखाय जा जानांगौ बेफोर गासिबो जानानै थांबाय। बैफोरखौ गोसोआव लाखिनानै संसार बुंबाय थानानै मा जागोन? बैफोरखौ बुंबाय थायोब्ला गोसोआव दुखु जायो। सिङाव गोरोन्थि साननानै गोजोन संसार न'खरखौ